फाइनाय DTADC चंगमारी नतुई सिनी यूडी नगर बिसिनी 2 नम्बर वार्ड नि ताई 6 नम्बर वार्ड नि सिनी 5 परिवार नि 15 भोटार BJP बदल याकरी Tipra Motha बदल बानाव बरक मगिरि फाइका एवं तिनि सिमी बुबाग्रानि बागै सामु खायने बुबाग्रानो थानसाकाय बुसकांनि चंगारिबो तेबो फानकराके कप्लाय खायनानि बागै बरक Tipra Motha पार्टी जुगुलाय फाइका अमनो बंनो वेलकाम खायसों बरनो जों Tipra Mothani पार्टीनि ngै जों बंनो पाइप्लाय हामबायबो याफोर जे बरक आसो बुजिवै बर आसो बुबाग्रानो फानदुइ कप्लाय खायने बागै सोनो लगिन बागै अमनो बंनो पाइप्लाय हाम